Please you subscribe. Subscribe. Oh my god. Đâu đi không nào cô. Này, लाबाय दावदी माने सिरि सिरि खावबाय न'रावबो गैखाया आरो दिनैनो सानसे दावदी जानायनि Oh my god. Daudi jangan. Aidi kela. Hobane. थांजोबाय दावदिया रायजोफोरा एसे मा हेल्प होबा मोजां जायो जोंखौ मानोब्ला जोङो केला होनायखौ बन्द खालामनो सानदों जागोन ना दिनैनिफ्राय केला नांला केला सोरबा नुबायसो नामाब्रा गोलैनायखौलाय लायफैनांसिगोन दैसे दैसे खावबाय दैसे लाबावबाय रावबो गैयाथ' सेस नै खारजोब्बाय दावदै खावना जानाय खस्थ' आयु बेसेबांबा खस्थ'लै सोरबा नुबायसो नामा दावदैखौथ' जेने तेने खावबायलै दानाबाथाय जाहैनोसै मुजायगोन बे दंफां थासोना बेजोंहाय जाहैनोसै दावदैखौ सोरबाफोरसो नुबाय नामाब्रा दावदै खावनायखौलाय थांनोसै दुब्लि गेजेर oh my god हाबसो थांनांगौ नङाब्ला न'आव दामजाखागोनबो नै दावदै खावना लाबोदों बेथोनो बायखोमोनथ' न'आव दामजागोन नङाब्ला आइदै उइ मोनफैबाय बेयावनो जानांसिगोन लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि बे I love अबांचा चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरबाय आरो नै दिनै दावदै खावना लाबोदों नै आरो बे दावदै खावना लाबोनायनि जाहोनखौ आङो दसे उनाव बेखेवनो सानदों स' दावदै फ्रेन्डस नै दावदै खावना लाबोबाय आरो बेखौ जानायनिबो सम फैबाय स' लोगोफोर नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे फिन खेबसेबाव नोंथांमोन आंनि बे मावजि मोखांखौ नोंथांमोननि सेराव फिन खेबसेबाव लाबोफिनलायबाय आरो जायफोर बिथांमोना आंखौ नायनो बायो आंनि बे मावजि मोखांखौ नायनो बायो प्लिज अननानै डिसलाइक मारि नङा मानो होनोब्ला डिसलाइकआबो आंखौ गोसोआव थुलुंगा होयो आरो जायफोर बिथांमोना आंखौ अनसायो आंखौ मोजां मोनो आंखौ माने आंनि बे मावजि मोखांखौ नायनानै एसेब्लाबो एन्टारटेनमेन्ट मोनो बिथांमोना प्लिज अननानै गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव स' बेखौनो मिजिं थिनायजों लोगोसे आङो दिनै बेनि जाहोनखौ आं नोंथांमोननो फोरमायगोन बे दावदैखौ खावनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय आंहा नैबे जादों आंहा खैथा चेलेन्ज आंनि नैबे 4th चेलेन्ज नङा होनब्ला नोंथांमोनाथ' नुखाबाय आंनि 1st चेलेन्ज 3rd चेलेन्ज आरो नैबे जादों 4th चेलेन्ज 1st चेलेन्जआव आङो सालायबाय टंला कुक्राकाटानिफ्राय सारियालिसिम साइकेल सालायनानै थांबाय नैबे बायदि गिन्दिसला बोराय गिन्दिसलाजों नङा होनब्ला आरो 2nd चेलेन्जखौथ' खालामबाय फुंनि 5 रिंगायाव दुगैनाय आरो 3rd चेलेन्जखौथ' खालामबाय सिख्ला प्रप'ज खालामनाय आरो 4th चेलेन्जखौ आजाबाय दावदै गोथां जानायनि चेलेन्ज Oh my god किन्तु आङो नैबे दावदै गोथां जानायनि चेलेन्जखौ सोर हरदोंमोन बेखौ आङो बावगारबाय जे सोरबा सासेया हरदोंमोन माने आंनो माने कमेन्ट हरदोंमोन ना माया हरदोंमोनथाय मथथे आंनो बे चेलेन्जखौ हरदोंमोन आरो जाय हरगिरि बिथाङा जुदि बे भिडिअखौ नायबाय थादोंब्ला प्लिज अननानै नोंथाङा फोरमाय जे आंनो हरदोंमोन बे चेलेन्जखौ होनानै स' दायो दावदै गोथां जानायनि सम फैबाय नङा होनब्ला बेसेबांदि खस्थ' खालामनानै नै सेस
गोलैलायबाय दैसेया लस ओरैनो दायो जागोन नै दावदै गोथां आरे तोरटा नहीं रे टूटता नहीं बायलाय लाङा माथो wow friends आङो नोंथांमोननो बे दावदै गोथांखौ जाना दिन्थिनायनि सिगाङावनो नोंथांमोननिसिम आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय प्लिज अननानै नोंथांमोना नोंथांमोननि डिमान्डजोंनो नोंथांमोननि हास्थायनाय बायदिनो नोंथांमोना लुबैनाय बायदिनो आङो नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय गोबां नाजादों नोंथांमोनखौ एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय नोंथांमोननि जेरै बुंनाय बेरैनो आङो खालामनानै नोंथांमोनखौ एसेब्लाबो गोजोननाय होनो नाजादों खिन्थु आंहा एक्टिंफोरा जायाबो जानो हागौ नङा होनब्ला बेनि थाखाय डिसलाइक मारिनो मा मारियो बेखौ नोंथांमोननि खोथा आरो बे खस्थ'नि थाखाय नोंथांमोना प्लिज अननानै अनलि वान शेयार खालाम लोगोफोर अब्लानो बेस्ट नोंथांमोना आंनि थाखाय बेस्ट फ्रेन्ड होननानै आं नोंथांमोनखौ सानगोन नङा होनब्ला प्लिज अननानै बे खस्थ'फोरनि थाखाय अननानै मोनसे शेयार खालामनानै हो स' आङो दायो दावदैखौ जाना दिन्थिगोन औ दावदै गोथां जागोन आयौ लाइफआव आङो दिनै फार्स्ट oh my god नै दायो फैबाय दावदै गोथां जानायनि सम oh my god आयौ नैबे लेथ्रा गोनांखौ गारनोसै आरो नै दैसेनो जानोसै आङो दावदै गोथांखौ oh my god नै माने लाइफआव दावदै गोदान जाफेराखैमोन नै मेगन मोदै गलायलांदो स' लोगोफोर आंनि फोर्थ चेलेन्जआ कमप्लिट जाबाय आंनि फोर्थ चेलेन्जआ कमप्लिट जाबाय लोगोफोर स' बेनि थाखाय प्लिज अननानै आंखौ हेल्प खालामदो नोंथांमोनाबो नङा होनब्ला oh my god बिराद खस्थ' खालामबाय नैया बोरैबा मोनलायलायदों फ्रेन्ड्स नोंथांमोननि हास्थायनाय बायदिनो नोंथांमोननि लुबैनाय बायदिनो नोंथांमोननि गोजोननाय बायदिनो आङो दिनै नोंथांमोननि सिगाङाव दावदै गोथां दैसे जानानै दिन्थिबाय oh my god लाइफआव दिनै गिबि खेबनि थाखाय आङो माने इनार्जि लादों इनार्जि नङा मा थायोमोनथाय दावदैयाव बावगारलायबाय जुदि नोंथांमोनाबो जुदि आंनो चेलेन्ज हरनो गोसोब्ला नोंथांमोना प्लिज अननानै आंनो चेलेन्जफोर हर जायफोर चेलेन्जफोरखौ आङो थाबैनो मावफुंनो हायो आरो मावफुंथावना चेलेन्जफोरखौ आङो नोंथांमोननो थाबैनो मावफुंनानै नोंथांमोननो एसेब्लाबो एन्टारटेनमेन्ट खालामनो सानगोन नोंथांमोनखौ एसेब्लाबो गोजोननाय होनो सानगोन स' नोंथांमोन बयनिसिमबो आंनिफ्राय रिक्वेस्ट नोंथांमोना आंनो चेलेन्ज हरजायो आरो नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ एसेब्लाबो गोजोननाय मोनोब्ला प्लिज अननानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव कमेन्ट खालामथार कमेन्ट गोलै जानानै लेथ्रा जाजोब्बाय आरो दायो आङो दुगैनोसै स' बाय बाय लोगोफोर आङो इयुनाव लोगो मोनफिनगोन आरो बिदिनो मोजां मोजां चेलेन्ज नुबाय थागोन नोंथांमोना स' बे बिदिब्ला आङो टाटा बाय बाय बिस्कुट